खुलुमबाय आंनि मुलुगनां बड' निउस चेनेल साफ्रोमबो नायगिरि बिथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासै मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं बोसोरफ्रोमबो जिल्ला रां अनसुंथाइ हरबाय थागोन। बे बाथ्राखौ मैया चिरां जिल्लानि सिङाव थानाय गुरुबासानि आमथलायाव सान्थालि हारिनि सुबुंफोरनि दासै फोरबोखौ गाजा गोमजायै फालिनाय समाव गाहाय आलासि हिसाबै नुजाथिनानै BTRनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानाव गेदेर प्रमद बर' बिथाङा दासै फोरबोनि फालिनायनि मुङाव सान्थालि हारिनि सुबुंफोरनो बोसोराव जिल्ला रां हरनो थाखाय खोथा होदों होनना मिथिनो मोन्दों। बिथां गाहाय मावफुं सोद्रोमाया गावनि बिबुंथियाव सान्थालि हारिनि सुबुंफोरखौ हाथियार बाहायनायखौ नागारनानै गोग्गो सोलोंथाइ लानो खावलायदों आरो बर' हारिजों गोरोबनानै लोगोसेयैनो जौगानायनि हाबा मावलांनो खावलायदों। बिथाङा दाजाबदेरनानै फोरमायबावदों दि खब्रा बिग्रायारिफोरनो होनो गोनां 10 कौटि रांखौ माखासे दिननि उनावनो होनाय जागोन, मानोना हा फाट्टानि जेंनानि माखासे जेंना थानायनि थाखाय होनो हाथ'वाखै। नाथाय बे हानि जेंनाया जोबब्लानो आसाम सरकार आरो BTR सरकार लोगो नांनानै बे 10 कौटि रांखौ खब्रा बिग्रायारि हानजानो गथायगोन होनना फोरमायदों। नैथि रादाबाव दं प्रमद बर'नि खुंथाइ BTRआव गोजोन थासारि सोमजियाखै, नाथाय सानफ्रोमबो असान्थिसो जागासिनो दं। बे बाथ्राखौ बुंदों क'क्राझार जिल्ला माइन'रिटि कमिटिनि असम जातीय परिषदनि आफादगिरि फाजल आरि बिथाङा। खौरां मोननाय बादिब्ला बिथांमोनहा मैया धुबरी जिल्लानि MP मावलाना बदरुद्दिन आजमल आरो थांनाय रबिबार मोनायाव सिनायमोनै दुथांफोरा ABMSनि आफादगिरि थाइसन हुसैननि न'खराव गाग्लोबनाय जाथायनि सायाव मैया क'क्राझाराव हानजा सुरनाय समाव खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायना बुंदों दि जाय दुथांफोरा ABMSनि आफादगिरि थाइसन हुसैननि न'आव गाग्लोबदों, बे दुथांफोरखौ गोख्रैनो हमनानै आयेन बायदियै साजा होनो BTR सरकार आरो आसाम सरकारखौ खावलायदों। बिथाङा फोरमायबावदों दि BTRआव प्रमद बर'आ सान्थि फैबाय होननानै गुबुन गुबुन खौरां बिजोंफोराव बुंबाय थायो, नाथाय BTRआव सान्थि फैयाखै, असान्थियासो बांसिनदों। बिनिखायनो फैगौ बिसायख'थि 2024 आरो 2025नि बिसायख'थियाव UPPL आरो BJPखौ बिदाय होनो थाखाय रायजोफोरखौ खावलायदों। थामथि रादाबाव दं सासे रिक्सा ड्राइभारखौ देगारजों सुथारदों। बे जाथाया मैया फुङाव गुवाहाटीनि हेंग्राबारियाव LP स्कुलनि लांगोनायाव जादों होनना मिथिनो मोन्दों। सुथारजानाय लाइमोन सेंग्रानि मुंखौ खगेन होनना मिथिनो मोन्दों, नाथाय जाथायनि थार गुमुरखौ दासिमबो मिथिनो मोनथ'वाखै होनना मिथिनो मोन्दों। दासिमाव दायनिगिरिखौ पुलिसा हमबाय होनना मिथिनो मोन्दों। ब्रैथि रादाबाव दं दुर्गा फुजाया बाथौ धोरोमनि फुजा नङा। बे बाथ्राखौ बुंदों चिरां जिल्ला बाथौ गौथुमनि लाइमोन गांखंनि आफादगिरि प्रदीप कुमार नार्जारिया। मख'नो गोनांदि बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायदों दि दानि आथिखालाव लाइमोनफोरा धोरोमनि बागै गोबां मिथिनांगौ दं आरो अनेक मुवा बेसादजों दानि लाइमोनफोरा नांथाबना थायो। नाथाय धोरोमखौ मिथिब्लासो बबे गाज्रि बबे मोजां बेखौ सायख'ना लानो हायो। बेखायनो गाव गावनि धोरोमखौ फालिनायनि गेजेरजों लाइमोनफोरनो गावबा गावनि धोरोमनि सानथौखौ सोनानै होनो। बे समाव गोबां धोरोमानो गावबा गावनि ओनसोलफोराव लाइमोनफोरनि मावबादा खुंनायजों लोगोसे लाइमोनफोरनि बायदि बायदि हाबाफारिखौ लानाय जादों होनना फोरमायदों। बे असिलायैनो सानब्रैनि हाबाफारिजों खुंफुङो लाइमोन मावबादा चिरां जिल्लानि सिङाव थानाय सान्थिपुर निज्लागुरिनि हिरिम्बाफुरि गोथार बाथौ फैलामाव। बाथि रादाबाव दं मैया BTRनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानाव गेदेर प्रमद बर' बिथाङा दतमा मलानदुबियाव थानाय लक्सा इरिगेसनखौ नायगिदिंफैदों होनना मिथिनो मोन्दों। मिथिनो मोननाय बादिब्ला बोसोरफ्रोमबो आबादारिफोरा मोजाङै आबाद मावनो हानाय बादि, मोजां दै बोहैनो हानाय बादि इरिगेसन सिस्टेमनि खामानि मावना होगोन होनना बिथां गाहाय मावफुं सोद्रोमाया फोरमायदों। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला
आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनआवबो थुनानै ला जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि